যতন সারি কাহাম তিনি 17 তারিখ এপ্রিল TTADC general election counting din result ni tinio ti pramotha ubagrani tuithemo baiki out of 28 seat or 24 seat jeti pramotha win mo joto tini candidates ono puilo ambai especially tini bubagrano ambai mario boni tuithemo bai chung joto ti prasarau thanchamuni mari chung no iriha thanchani plai chung प्रमाण केरिहा जेलाई थानाय ताल तालनै तालथाम सिगाङाव त्रिपुरानि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहाजी स्टेटमेंट रिमो एडीसी नि इलेक्शन 28 नि 28 सीट बराव लानाय 100% गारंटी रिये जे काउ सामो आबो जनगण बनि जवाबनो गाहाम खेनो रिहा जे 28 नि 4टा बरावनो रिया आबो को खूब कम मार्जिन बाय तार माने जों सिथाय जे चिनि तिप्रासाराव आनसा दंखे जों प्लायनाय बिसकावफो चिनि बुबाग्रानि दैथेमो बाय जों दे TTADC नि विलेज काउंसिल इलेक्शन फोनो जों प्लायनाय आबदिकेनो जों चिनि थानसानि जे थानसानि खरंनो जों त्रे प्लौरिये जो तो जागाव जों सौरिये थानसा नि माध्यमेव जों चिनि दाबिरोनो जों पूरण खालाम बो इखोये तिनियो आं बे आइनि मेसेज नि माफै मके बसे जे आइनि एलाकाव दामसरा जाम्पुई कन्स्टिट्युएंसी 1 नंबर दामसरा जाम्पुई कन्स्टिट्युएंसी नि जत वोटार्स दं जे ब्राउन आइनि वॉरियर्स जरा आइनि कर्मीराव बो एलाकाव तांनाय जत चिनि तैफांराव ब्राउन आं बे थेके हामबाय मारियो मामके ब्राउनि परिश्रम ब्राउनि खोबसे सामुं तामो काहाममोन बयनो तिनियो जों तिहा सोरबाया लाइमयो के बरो जाम्पुई दामसरा पेदासरा नवागां एवं आनंद बाजार बसिराम बो एलाकाव दंनाय जत वोटार्स दङ बारके खाकसां मारियो खाकसां मासाव मामिके नां थानसानि मारियो बुट ये आंनो प्लाइ केमन बयो जरा बुट आइनि फेब्रुवारि याराव बना खाकसां मारियो ब्रां शांति बाबे स्कूलनि ब्रा बुट ये डेमोक्रेसी नि सिस्टम तो मनो ब्रा फॉलो किए निमन बय केत्र थाया काउ के जों बिसकाव चिनि बांमा सामुं तानाय दं आबदि रखो जों जत बैचों लायो बिसकाव गाहाम के जों लायो रेखे केके चिन दोगोरं बय आमपान्दा केमेने आबदि रोनो जों फैयो सालायो जों लायो तांनाय मान बया जत रखो पालसायो के बरो स्पेशली जों चिनि जे लीडर्स एलाकाव तांनाय ग्रामो तांनाय लीडर्स हामबाय मारियो ब्राउनि कस्त खेमो ब्राउनि सथे मबाय आमप्लायनि मन बय आबदिकेनो जे एमप्लॉय कर्मचारी सामुं तिनियो एमप्लॉयिंग ने रावो इसुब्रो तिनि माने महाराष्ट्र हामये बुट दिनै रावनो बरनो फना हामबाय मा जनो हेलो त्रे चिनि ऑफिसर राव जरा इलेक्शन ड्यूटी क्लाइनाय आके इलेक्शन नो गाहाम के तुये तांनाय तांनो फना मारिनाय मामके ब्राउनि फ्री एंड फेयर इलेक्शन ये ब्राउन चोनो ठीक ठीक जे रिजल्ट डिक्लेयर किए गाहाम के चोनो नो एरिमो
lugon थियो puno doubt priki chongno kerimo abo boi dano ko kaham khakchangma masane ke ang bono sannayo joto overall chong kaham noha ki pramotha discount ko playunai moharas playunai chong phansa toke chong no di asuno